खुलुमबाय गिबि गिबियावनो निउज इन्डिजिनियास चेनेलखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। दा बे हाबाफारियाव जोंहा मुलुगनां आबहावा सान बे सानाव जोंना गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया माखासे फरायसाफोरखौ लानानै बिफां गायनाय माबाखौ लादों आरो लोगोसे जोंनि गामियाव अंगनबादि सेन्टारबो दङ, बिथांमोनहाबो बे हाबाफारिखौ लानो आवगायबोदों। दा बिथांमोनहाबो लागोन बे हाबाफारिखौ। दा बर्तमान जोंनि सोलिबाय थानाय माबायावथ' गुदि फरायसालिया ओरैनो दा थिगैनो दङ आरो फोरोंगिरिफ्राबो बेबायदिनो रेगुलार फैनानै बिदिनो क्लास खालामनायखौ जों नुनो मोनबोदों। दा बे हिसाबै जोंना फरायसालिया मोजां थांनानै थागोन होननानै आं बेखौ मिजिं खालामो। आरो लोगोसे जोंनि फरायसाफ्रा सिगां समाव एसे खमिदोंमोन, दा किन्तु बांनानै एसेब्लाबो दा मोजां माबायाव फैबाय। दा 30नि एबभ जानानै दङ। दा बे बायदियाव जोंनि फरायसालिया थांनानै थागोनखौ आं मिजिं खालामो आरो हानायखिनिखौ जोङो बे गामिनि गथ'फोरखौ गामिनि फरायसालियावनो सोनायखौ जोङो गोख्रों माबाजों नोजोरजों बा हाबाफारिजों लागासिनो दङ आरो बे हाबाफारियाव जोंनि गासिबो गामिनि रायजो राजाफ्रा सहाय सुबिदा खालामदों। आं बेखिनिखौनो बुंबाय। दा बेखिनिखौ बुंनानै आंनि सुंद' जों नागालेण्ड सोदोबखौ खोनाफेरदोंमोन नामा? नागालेण्ड खोनाफेरदोंमोन? खोनायाखैना? बेयाव जोंना नोगोर दं, बायखोन्दा नोगोर डिमापुर, मिथिबाय? बेवहाय जोंना दंफां लाइफांबो खम जाबाय, बेयावबो गायनांगौमोन हायोब्ला दिनैनि दिनाव। दा गोजान जानायखाय जों गायहैनो हालिया। दा जोंनि स्कुलखौनो जोङो आबहावा सोदांनाय हिसाबै जोङो बेखौनो मावबाय। आरो लोगोसे जोंहा दंफां लाइफांजों सोमोन्दोआथ' जिब मात्रयैनो दंखायो, जेरै हां लानायावनो होन बा देहायारि जोथोन माने दंफां मानसिया थांनानै थाया, नङा होमबा? आरो लोगोसे बिखेखै स्पेसियेलि जोंहा दंफांनिफ्राय जोङो अक्सिजेनखौ मोनगोन आरो मानसिया कार्बन डाइ अक्साइड हगारगोन। बेवहायनो साइन्सनिबो बाथ्रा फैदों। ओमफ्राय बे जोंना गुबै जाहोना बेनो, माने मानसिजों जा सोमोन्दो दंथ' बिफां लाइफाङा, बेनिखायनो जोङो बे दंफां लाइफांफोरखौ गायनांगौ। माने दानफायलाबायनो नाङा। दानफायबाथ' लस जाबाय। जों मानसियानो थांनानै थानो हाया जेखन साइन्सफ्राबो बुंदों, गिदिर मामा बैगानिकगिरिफ्रा बुंलांदों। बे बाथ्राखौ जों दासिमबो फालिनानै दं, दासिमबो फालिगासिनो दं। बेनिखायनो दिनैनि बे 5 जुनाव जोंहा वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे होननानै बुहुमावनो फोसावनाय मोनसे जों मोनदों आरो बे हिसाबै जोंहा मानसिजों खुब सोमोन्दो दंथारो। जोंहा दंफां गैयाबा मानसिया थांनानै थानो हाया, बिदिबो जों फोसावनाय लिरलाय वाल पस्टारिं बायदिसिना मोनलाबायदों। आरो नंगौबो, दंफां गैयै जायगायाव बिराद गरम। जेरै ग्रहफ्राव हमना ला मंगल ग्रहआ बेसेबांबा ग्रह थांनो हादों मानसिफ्रा, हय बहुद गरम, बिफां गैया, खालि अन्थाइ बायदिसिना गुदुं मोदानहैजोबो साना, बेयाव थाङानो जेबो। दैबो गैयैखाय एसे एनै मोननाय होननाय खोनादों, बे दैया एभेलेबल नङा, थोजासे नङा आरोखि।